खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 26 डिसेम्बर 2024 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा मोनसे जेंनायाव गोग्लैफिननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबारनांगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। बृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव साननायफ्रा जाफुंनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। आयाबो दिनै बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो बयजोंबो मान होजागोन। गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ। मावनो लानाय खामानिफोरखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। मानिबा जाहोनाव गोसोआ दिनै जोबोर गिलुं-गिलुंबो जानो हागौ। नेगेटिभ साननाय फैगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। अब्लाबो नाथाय लामा सामायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ मोननो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ।
देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनलायनोबो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन गोबां खामानियाव मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां मोजां खाबु दिनै मोननो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो मावफुंजागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव बोलो बांगोन समाजाव मान मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोबां रोखोमनि जेंनायाव गोग्लैनानै गोबां गोरोन्थिबो मावफ्लांनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबोरनांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा दिनै खरसायाबो बांनो हागौ आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो समाजाव मान मोनगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ देहाया मोजाङैनो थागोन गोबां रोखोमनि जेंनाखौ गोरलैयैनो दिनै सुस्रांनो हागोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा हान्थिनो मोननानै गोसोआ दिनै खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन
फरायसाफ्रा फरायनायाव दिनै गोसो दुंखांगोन पजिटिभ नारिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों